नै सैमा बेदरा खैला मैला बेदर खैला मैलायाव सैमा बेदर फानोलै लोगोफोर नै हेल' एभ्रिवान मारै दंलायो दायो आङो खैला मैला बाजाराव सोलाब सोलाब थाबायनानै थांगासिनो दङ ओरैबायदि अखा हादों मानो होनना बुङोब्ला अखा हानायनि थाखायनो आङो बाइकखौ लाबोनाय जायाखिसै ओमफ्राय जाम्फैफ्राव ओरैबायदि ना फैदों आरोना मालायफ्रा जाथेनानै मोनगासिनो दङ ओमफ्राय आंबो जाथेनो सानदोंमोन मानो होनना बुङोब्ला आङो बाजाराव एसे खामानि दंनि थाखायहाय नाखौ जाथेनो मोनाखिसै ओमफ्राय मालायफ्रा जाथेगासिनो दङ ओमफ्राय दिनैनि दिनावहाय बहुत मानसिफ्राथ' ना मोनलादों जानांगौ ओमफ्राय दा खैला मैला बाजाराव नानि दामफ्रा दिनैनि दिनाव बेसेबां फवायाव बेफाबां आं एसे भिडिअ खालामनोसै आरोना जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन दा फाइनालि खैला मैला बाजार मोनफैबाय आङो नै बाजाराव मानसियानो गैया माथो थैरं रंल' नै रुफुं रुफुंसो दंलाबायो नै अमा बेदर बाजार मा बाजारनो थेवबो नायलांनोसै जायफ्रा खैला मैला बाजार नायनो गोसो नै सैमा बेदरा खैला मैला बेदर खैला मैलायाव सैमा बेदर फानोलै लोगोफोर नै सैमा बेदरा नै आथिङा नायदो सैमा बेदर ना नै आथिं फानो माथा नाय कय केसे आच्छा माबासोलै लोगोफोर सैमा नङा दे बोरमासो बेवाय सनाफोरा या निये गेसेगा माथा मारै बेवाय सनाफोरा या निये गेसेगा माथा होयनाखि होय ओमफ्राय माबायदि लिंहरो नों सिख्लाफोरखौ माबायदि लिंहरो नों बेदर बायनो बेवायफोर फै आब'फोर फै आदैफोर फै बेवाय सनाफोर फै ओमफ्राय आयं आफा सनाफोर फै सब फै बिदि होननानै सनाफोर फै बिदि होननानै थगायनायाव फानजोबखायो होनदों नामा नों बोरमा बेदरखौ थगायनो हायो आजिखालि मानसिखौ ओमफ्राय नैबे गासिबो अमा बेदर गोजा आरोना मारै बाजारा आदा औ बाजारफ्रा मा रोखोम बाजारा बिराद गाज्रिलै बाबु एकदम दिनै अखा हानानैहाय दैबानाबो जादों औ अमा बेदरा नांलायनो नागिरानो औ राजोंआ 150नि हरदों आं केजि नायदो 150नि हरदों आरो नोगोद मोजां मोजां जोंबाथाय दस्रायो जोंबाथाय दस्रायो खम बेदरबो गावहरो ना गोराननि बाजार नासिनाबो फानो ओमफ्राय नैबेहाय मा फानदों बेबो ना गोरान जाहैबाय ओमफ्राय नैबे माथो ना जाखैलाय खान्दा ना खान्दा बारा गैया ओंखाराखै गासिबो नांजोब्बायनो फुङावसो फानदोंमोननो दाथ' 9:30 जाबाय नै औ ओमफ्राय नै बिनि देरसिन मोनदों नै नाया ओमफ्राय नै बेबायदि बाथोन बेवायानो लाबोदों नाया लाजिबावबाय बेवायखाय गानले जायो नालाय नोंसिनिया इयाव सादों माइ गायनायाव दा खावनांगौलै ओमफ्राय नैबेयावहाय माबा माबि नायनो नागिरदोंमोनलै आं लोगोफोर आंना टर्च गैलामोन नालाय ना गावनोहाय टर्च एकदमबारे नांथारगौमोन ओरैबायदि गिदिर ना बेबो नै टर्चआलाय मोजांमोन मानो होनना बुङोब्ला ना गावनोब्ला एसे प्रब्लेम जायो आरो दै गोथौआव गावजाया ओमफ्राय नैबे दाबुआव अरनानै गावनांगौ गोनां जायो ओमफ्राय हाथाया गानो नागिरलायो आरो ओमफ्राय हान्थुआव खेबथानानै गावो थेवबो दै गोथौआव जाया आरो नै ओरैबायदि जोंखायो नायनो हाखाया आवस नै पावारा बेलेगखा आरोना नै सानावनो जा बरियायो इन्द्रा दाम दादा इन्द्रा 1050 खम माल्ला अन्था माथ्र रायो आरो रायो नासको किसान किरास एरफान रायो दा मानसिया मा भाषा होननानै बुजिया जानो हागौ आरोना गोबाङानो माने उरां भाषा आरो ने दा लांनांगौमोन ओमफ्राय माबा एसे फिसा नांगौमोन आरो आङोहाय दा लोगोफोर संसार जानायनि मानसि जाबाय नालाय मैगं थाइगं बायनोसै आरो नैबे मैगं थाइगंनि बाजार जाहैबाय बे ओमफ्राय नै ओरैबो गासिबो नैबे मैगं थाइगंनि बाजार जाहैबाय
ओमफ्राय माथो खालामबावनो संसार जाबाय जेला खरस बायनांनोसै मैगं थाइगं फानलु मा औ जाला कि दाम 30 तिहा ने 30 थाखा फवा आरो ओमफ्राय नायलाबायनोसै मैगंफ्राथ' बिदिनोसै नै ना कत जाला जाला कत जाला दाम कम আছে 20 টাকা পোয়া 20 तिहा नै बेखौनो लांनाङासै लोगोफोर एसे उनाव लासिगोन आरो बिदि आरो बायने बायखांबाय आंदां नै दे फुरा मैगं आरो मुला कत मुला केजि 50 आल्ला 50 टाका केजि ada kodo muda oi kodo muda kodo ada kodo keji system अच्छा কি বিক্রি হওয়া নাই আচ্ছা বিয়া পাতিছে বিয়া তো পাতিছে সারা বিয়া দিবা লাগা হইছে ও কয়জন বাচ্চা দুইটা হয় নাকি আচ্ছা দে কি বিধান ঘরতে করেছে ওটা কি মাথা খুঁজে আছে কি হয় নাকি ভালো ओमफ्राय दा लोगोफोर गोबांथार जन्दिस टाइफयडनि माबा मुलि बानायनांगौ जालायबायलै नै बेखायनो लांनांगासिनो कुबिराजफोरनावहाय नै दा बायदिसिना आरो बेफोरो नै मुलिफ्रा बेफोरखौनो देला दैलि होलाबायनांगौ दा गोबां दङ आरो ना नै ओरैबो ओमफ्राय हनै बेयावबो दा लानानैहाय बानायहैनोसै माखासे हाग्रानि बुस्थुफोरखौबो खांला खांलि खांनानै जावन खालामनोसै आरो दा उफाय गैया मानसिफ्रा बिहरलायबाय आरो ना एसे आफानिफ्राय गोदो सोलोंला सोलोंलि लाखिनाय जादों दा बेखायनो जन्दिस टाइफयड बिदिफोरखौहाय बेबायदिनो माबा माबि मेलेरिया जाम जानायफोरखौहाय बानायनानै हरसाबो आरो दा उफाय गैया बयबो हामनांगौ जाहैबाय दा बेनिखायनो बानायनो गोनां जानोसैलाय नै गोबां मुलि लानांगौ दङ बोगा चंदन लाल चंदन है कि नहीं है हाँ भैया है और पेपरमैन सब है ना अच्छा दा नै लानांगौ आरोखि गोबांथार मुलि दं लानांगौ